बिमा लक्ष्मीखौ फुजियोब्लानो धोनि जायोब्ला मुस्लिमफोरनि गेजेराव धोनि सुबुंफोर ओंखारनाय नङामोन। बे बाथ्राखौ बुंदों बिहार रायजोनि MLA लालान पासवाना। बिहार रायजोनि BJP दोलोनि MLA लालान पासवाना हिन्दु धोरोमनि फोथायनाय फुजिनाय मोदायजोनि सायाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों। जाय बाथ्राया रायजो राजाफोरनि गोसोखौ गोदौखांहोदों आरो दुंहाव थासारि लाबोदों। लालान पासवाना बिहार रायजोनि बागलपुर जिल्लानि सिङाव थानाय पिर'पेन्टी बियाबनि BJP दोलोनि MLA लालान पासवाननि हिन्दु धोरोमनि फोथायनाय आरो फुजिनायनि सायाव बेबादि बाथ्रा बुंनायखौ लानानै ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। बेबादिनो माखासे हिन्दु धोरोम फोथायग्रा रायजो राजाफोरा MLA लालान पासवाननि मुसुखा बानायनानैबो सावदों। MLA लालान पासवाना बुंदों, आत्मा आरो परम आत्माया खालि सुबुंफोरनि मोनसे फोथायनायसो। नों फोथायोब्ला बियो इसोर जागोन आरो फोथायाब्ला बियो खालि मोनसे अन्थाइनि मुर्तिल'। बियो जोंनि सायावसो सोनारो जे इसोरखौ जों फोथायगोन ना फोथाया। आरोबाव बुंबावदों दि जुदि जों बिमा लक्ष्मीखौ फुजियोब्लानो धोनि जायोब्ला अब्ला मुस्लिमफोरनि गेजेराव सासेबो धोनि मानसि थानाय नङामोन। मुस्लिमफोरा बिमा लक्ष्मीखौ फुजियालासेनो धोनि जायाखै नामा? मुस्लिमफोरा सरस्वती बिमाखौ फुजिया अब्ला मुस्लिमफोरनाव लेखा गोरों सुबुंफोर गैया नामा? बिसोरो IAS IPS जानो हाया नामा? MLA लालान पासवाननि बेबादि बिसगोनां बाथ्रा बुंनायखौ लानानै हिन्दु धोरोमखौ फोथायग्रा मोजां मोनग्रा सुबुंफोरा सहायनानै थानो हायाखै आरो बेबादिनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।